माखौ मावबा जानाय बिदिया माखौ मावबा बारा गोबाव जायाखै दा बारा गोबाव जाखायाखैनोले मानो गाखोफायो दालाय ट्रेक्टरफोरावलाय गाखोबानो जायोले नङाले आरो दाइफोरा फिसाथार इसोरो दाइफोरा फिसाथार इमान फिसाखा सलायग्राखौ बेलेग लाबाबो जायोमोन Ih, karena pun baru sabun aja. Mancing gudeg deh. Koro-koro giblis banget apa kumbida. Boleh, coba. Masih lihat boleh, rambut lah. Mau apa ini bida? Ini sih, semua kan ya apa?